हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जय बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। स' नोंथांमोननि सेराव फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो दिनैनि भिडिअ नोंथांमोना मिथिनानै मोनगोन बे इजराइल पेलेस्टाइननि जा दावहा सोलिगासिनो बे दावहाया मानि थाखाय जागासिनो आरो बेनि मोनसे केस स्टाडि आं लानानै फैदों। बेहाय सोर दायनिगिरि नोंथांमोनाथ' मिथिखादों जानांगौ इजराइल पेलेस्टाइननि गेजेराव दा मा सोलिगासिनो। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअ बेनि खोथा बेनि फुरा हिस्ट्रि आरो मानि थाखाय बे जागासिनो बेनि सोमोन्दै मिथिनानै मोनगोन। स' भिडिअखौ जोबजासिम नायजोब। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। जिअ'पलिटिकेल बुहुमनि जा जिअ'पलिटिकेल प्रब्लेम्स बेफोरखौ जों नायनो थाङोब्ला लोगोफोर बे गिबिसिनाव फैयो इजराइल आरो पेलेस्टाइननि बे कनफ्लिक्टआ आरो बे गोबां बोसोरनिफ्रायनो गेजेर एसिया बा मिडल इस्टआव गोहोम गोग्लैबोगासिनो दं। आरो लोगोफोर जों फुरा स्ट'रिखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना मोननैसो गुदि खोथाखौ मोनथिनानै ला। बे जेरुजालेमाव मोनथाम धोरोमनि थाखाय मुंदांखा होननानै जों बयबो मिथियो, ख्रिस्टियानिटि, जुडाइज्म आरो मुस्लिम। बे जायगाया बे मोनथाम धोरोमनि थाखाय मुंदांखा, नाथाय बे जायगायाव जा दावहा सोलिगासिनो बे धोरोमनि नङा लोगोफोर, बे हाखौ लानानैसो। बेनि मेइन रिजना लेन्डसो, माने हा। 1948 मायथाइयाव बे दावहाया जागायजेनदोंमोन आरो बेनि सिगां बेहाय ना पेलेस्टाइन दंमोन, ना इजराइल दंमोन, ना सिरिया, ना जर्डान, ना तुर्की, जेबो बिदि हादरफोर गैयामोन लोगोफोर। बे समाव सोलियोमोन अट'मान एम्पायारनि खुंथाय आरो बे समखौनो बेहाय थानाय सुबुंफोरनि जोबथा सान्थि थानाय सम होननानै बुंनो हायो। अट'मान एम्पायारनि खुंथाय समाव बेहाय 88% सुबुङा मुस्लिममोन आरो 10% सुबुङा ख्रिस्टियानमोन आरो मात्र 3% सुबुङाल' जिउसमोन। सेथि वर्ल्ड वारनि समाव अट'मान एम्पायारखौ सिफायनो ब्रिटिशआबो बाहागो लाफादोंमोन आरो बेनि उनाव सेथि बुहुम दावहानि जोबनायथिं बे अट'मान एम्पायारखौ बिसोर सिफायनो हायो आरो बेनि उनाव ब्रिटिशआ पेलेस्टाइननि सुबुंफोरखौ खोथा होदोंमोन जेब्लासिम बे पेलेस्टाइनाव थानाय गावनि हादोरनि सुबुंफोरा गावनि हादोरखौ सालायनो हानाय गुना फैया बा एबिलिटि जाया अब्लासिम बिसोरो पेलेस्टाइनखौ सालायथ'गोन होननानै। बेनि उनाव ब्रिटिशआ गोबां इनस्टिट्युटफोर खुलिनानै गायसननानै होदोंमोन सुबुंफोरखौ फरायनो थाखाय। नाथाय बेहाय मोनसे खोथा हाबनानै दंमोन, बे ब्रिटिशआ गुबुन गुबुन धोरोमनि थाखाय गुबुन गुबुन इनस्टिट्युट खुलिदोंमोन, जायनि जाहोनाव बेनि जोबनायथिं मोनथाम धोरोमनि गेजेराव गावजों गाव नांज्लायनाय, गावजों गाव बुजिलायनाय गैयि जायो। बेनि 1920 मायथाइनिफ्राय 1930 मायथाइनि गेजेराव जिउसनि सुबुं अनजिमाफोरा पेलेस्टाइन हादराव गोबां बांलांदोंमोन, जायनि थाखाय पेलेस्टाइननि सुबुंफोरा बिग्रायदोंमोन आरो बे बिग्रायनायखौ ब्रिटिशफोरा जिउसजों लोगो जाखोमानानै सिं सिं बिसोरखौ गादबनानै दोनदोंमोन। बेनि उनाव 1936 मायथाइयाव ब्रिटिशआ पेलेस्टाइननो फिन खोथा होबावो, 10 बोसोर उनाव जों पेलेस्टाइन हादरखौ गारनानै थांसै आरो बे पेलेस्टाइन हादरखौ इन्डिपेन्डेन्ट महरै खालामना गालांसै होननानै, मोनसे उदां हादर हिसाबै खालामना गालांगोन होननानै। बेनि उनाव 1938 मायथाइसिम जिउसनि सुबुं अनजिमाया बाङै बाङै, सिगां नोंथांमोना बुंदोंमोन ना 3%ल'मोन होननानै, बेहाय नाथाय बाङै बाङै 30% जाफैबायमोन। आरो लोगोफोर नोंथांमोना आं बेहायनो मोनसे सोफादेरफानि, नोंथांमोना बेखौबो मिथिनानै ला, बे जिउसफोरा बे समाव बुहुमाव मोनबो जायगायावनो थानो होजाखालामोन। मानोखि नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बे स्ट'रिखौ, हिटलारा जेरैबायदि बे जिउसफोरखौ नागिर दिहुननानै माबायदि बुथारदोंमोन आरो हिटलारा मानो बे जिउसफोरखौ नायनो हायामोन एसेबो आरो मानो एथ' अयथासार खालामदोंमोन, बेनि रिजन बा जाहोनखौ नोंथांमोना मिथिगौना मिथियाब्ला आं खोन्थानोसै। हिटलारनि बायदिब्ला सेथि बुहुम दावहायाव जार्माना जेननायनि जाहोना बे जिउसफोरनि थाखायमोन होननानै बे सानो। मानोना गिदिर गिदिर रेंकआव थानाय जिउसनि अफिसारफोरा सिं सिं लोगो जाफ्लानानै बेनि बेरेखा हानजानो खोथाफोरखौ, खौरांफोरखौ दैथायहरदोंमोन होननानै बे सानो। बेनि थाखायनो आरो मोननैसो बिदि बुंनाय दङ, बे हिटलारा गावनि बिमाखौ असे बिमाखौ जोबोद अनोमोननो आरो बेनि बिमाया केन्सार जादोंमोन। बेनि उनाव बेखौ सासे जिउस डक्टरा नायदोंमोन आरो बेखौ फाहामनो हायासै, थैलांबाय। बेनिखायनो बे जिउसखौ सैया आरो हिटलारा सासे जिउस हिनजावखौ गोसोथोदोंमोननो, बेनिफ्राय बे बेराम सन्देरदोंमोननो हिटलारनियाव, बेनि थाखाय सैया। नाथाय बेफोर खोथायाव एथ' सैथो हाबनानै गैया। सैथो खोथाया बेसो, सेथि बुहुम दावहाया जेननायनि जाहोनखौ बे जिउसफोरखौ सानोमोन। बेनिखायनो बे जार्मानाव थानाय जिखिनि गिदिर गिदिर रेंकआव जिउसनि अफिसारफोर दं, बेसोरखौ हिटलारा पस्टफोरनिफ्राय बोख्लायजोबदोंमोन आरो जार्मानाव जेसेबां जिउस दंमोन बेसोरखौ बे हमनानै हिटलारा मोनसे कनसेन्ट्रेसन केम्पआव दोनहरोमोन। बे मोननै केम्प खुलिदोंमोन बे समाव, कनसेन्ट्रेसन केम्प आरो मोनसे जाहैबाय बिदिनो डेथ केम्प होननानै मिथिजायो। कनसेन्ट्रेसन केम्पआव जिउसफोरखौ हमनानै लाङो आरो बेवहाय ओरैबायदि खामानि मावहोयो, जानो होआ बिसोरनो, एसेल' जानाय होयो जेखौ बिसोर जानानै थांना थानानै खामानिखौ मावनो हायो। आरो बिसोर जुदि खामानि मावनो हाला जाबायबा बिसोरखौ बै डेथ केम्पआव, थैनायनि केम्पआव दोनहरोमोन आरो
गोबां बिदि पयजनियास गेसफोर होनानै बिसोरखौ फोथैयोमोन। बेनि उनाव जार्माना हांगारि, अस्ट्रिया बेफोरखौ गादबनायनि उनाव बेफोराव थानाय जिउसफोरखौबो, पोलेन्डआव थानाय जिउसफोरखौबो, पोलेन्डखौ गादबनायनि उनाव बिसोरखौ गासैखौबो बिदि केम्पफोर बानायनानै बे केम्पफोराव दोनहैदोंमोन आरो गोबां खामानि मावहोयोमोन आरो गोबां जिउ सुबुंफोरखौ फोथैदोंमोन। 1939 मायथाइयाव नैथि मुलुग दावहाया जागायजेनदोंमोन। बेनि उनाव 1945 मायथाइयाव जोबहैबाय। बे जोबनायनि उनाव ब्रिटिशआ बे पेलेस्टाइननि जा गेजेराव सिङाव जेंनाफोर सोलिबाय दंमोन बेखौ इउएननि आखायाव गथायनानै होबाय, इउनाइटेड नेशंस। आरो बे इउएनआ 1945 मायथाइनि जोबनायथिंसो दाजानायमोन। बे जेबो मोनथियामोन पेलेस्टाइननि सिङाव मा जेंनाफोर सोलिगासिनो। आरो बेखौ नैथि मुलुग दावहा जोबनायनि उनावसो दाखानाय जादोंमोन इउनाइटेड नेशंसखौ। बेनि आखायाव ब्रिटिशआ बे पेलेस्टाइननि जेंनाखौ गथायनानै होदोंमोन। बेनि उनाव इउएनआ मा खालामखो, पेलेस्टाइन हादरखौ 1947 मायथाइनि नभेम्बर दानाव खावनै बोखावनानै होबाय, जायनि थाखाय पेलेस्टाइननि सुबुंफोरा गोजोनाखैमोन। बिसोरो बिग्रायदोंमोन, नाथाय जिउसफोरा सानसावनो बेनि खाबु लानानै बिसोरो बे इउएननि खोथाखौ गनायना लानानै 1948 मायथाइनि 14 मे खालि गावखौनो उदांस्रि हादर महरै गनायथि होनानै लायो, जायनि माने बे दिननिफ्रायनो दिनैसिमहालागै सोलिगासिनो बे आरब दावहाया। आं बुंदोंमोन 1948 मायथाइनिफ्राय सोलिदों होनना। मानि थाखाय बे दावहाया जागायजेनदोंमोन बेनि हिस्ट्रिखौ आं नोंथांमोननो दा खोन्थाबाय। दा बेनि उनाव नोंथांमोना खोनासंदो मा जाबोगासिनो बे 1948 मायथाइनिफ्राय। आरो इजराइलनि उदांस्रिनि सानसे उनखालि माने 15 मे 1948 मायथाइनिफ्रायनो आरब इजराइल वार बा दावहाया जागायजेनो। 1949 मायथाइनि मार्च दानसिम बे सोलिदोंमोन। बेनि उनाव बे दावहाखौ इजराइलआ देरहानो हादोंमोन आरो पेलेस्टाइननि जा खावसे बोखावदोंमोन पेलेस्टाइन हादरखौ इजराइल आरो पेलेस्टाइनाव। बे पेलेस्टाइननि बे खावसे बाहागोनिफ्रायबो इजराइलआ 75% गादबनानै लाबायमोन बे दावहायाव देरहानायनि उनाव। बेनि उनाव पेलेस्टाइननि सुबुंफोरा गावनि हादरावनो गुलाम बायदि जानांबायमोन, गुलाम बायदि थानो गोनां जाबायमन। आरो बेल' नङा लोगोफोर, पेलेस्टाइननि 75% लाजाखांनायनि उनावबो बेनि आधा थानाय बाहागोआबो, खावसे बाहागोआ जर्डानजों लाजादोंमोन आरो खावसे बाहागोआ इजिप्टजों लाजादोंमोन। जिउ सुबुंफोरा जा सिमां नुदोंमोन गावसोरनि मोनसे हादर दानायनि, मानोखि बुहुमनि बिसोर बिदि सम फैदोंमोन बिसोरनि गेजेरावबो बुहुमनि मोनबो जायगायावनो बिसोर थानो हाया जालांबायमोन। बिसोर जा सिमां नुदोंमोन इजराइल हादर दानायनि, गावसोरनि मोनसे आलादा हादर दानायनि, बे सिमाङा मोगथां महर मोनबाय। नाथाय गाज्रि सिमां, जाय आरबफोरा गाज्रि सिमांखौ नुदोंमोन, बे जिउसनि सुबुं अनजिमा बांलांबाय थानायखौ गावसोरनि जायगायाव, आरो बेबो बिसोरनिया मोगथां महर मोनबाय। बिसोरनि थाखाय ओरैबायदि बे गाज्रि जाबाय, बिसोरो गावनि जायगायावनो गावनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो गोनां जाबायमोन। 1967 मायथाइयाव इजराइल आरो आरबनि गेजेराव फिन मोनसे दावहा जाबावबाय। बे दावहाखौ 6 डे वार होननाबो मिथिनाय जायो हिस्ट्रियाव। माने बे दावहाया 6 दिन सोलिदोंमोन। बे दावहायावबो इजराइलआ देरहानो हादोंमोन। बेनि उनाव बेखौ देरहाखांनायनि उनाव दावहाखौ पेलेस्टाइननि गासिबो बाहागोआ इजराइलनि आखायाव थांजोबो आरो सिरिया आरो इजिप्टनि खायसे बाहागोखौबो इजराइलआ गादबनानै लानो हादोंमोन। बेनिखायनो 1973 मायथाइयाव फिन आरबआ इजराइलनि सायाव हामला माने दावहा खालामबावो। बेहायबो बिसोर आरबआ जेननो गोनां जादोंमोन आरो इजराइलआ देरहादोंमोन। बेनिफ्राय पेलेस्टाइनाव बिदि बिग्रायनाय, पेलेस्टाइननि उदांस्रिनि थाखाय बिग्रायनायनि थाखाय PLOआ दाजादोंमोन, पेलेस्टाइन लिबारेशन अर्गेनाइजेशन मुंनि आफादा। बेनि उनाव बिसोरनि बिग्रायनायखौबो इजराइलआ जेबो गोनांथि होआखैमोन आरो सुबुंफोरखौ बुथारदोंमोन, मादोंमोन। बेनि थाखायनो 1987 मायथाइयाव हामास मुंनि अर्गेनाइजेशना दाजायो, जाय दाख्लैसो जाथाय जादोंमोन बेहाय हामासआ जा गाजानिफ्राय बम्बिं खालामदोंमोन इजराइलनि सायाव, बे आफादा दाजादोंमोन 1987 मायथाइयाव लोगोफोर। 16 एप्रिल 1993 मायथाइयाव बे हामासआ फार्स्ट टाइम बिसोरनि गिबिसिन सुइसाइड बम्बिंखौ एटेम्प्ट खालामो इजराइलनि सायाव। बेनिफ्राय 13 सेप्तेम्बर 1993 मायथाइयाव मोनसे पिस एकर्ड साइन जादोंमोन। बेखौ अस्ल' पिस एकर्ड होननानै मिन्थिनाय जायो। बेनि उनाव बे पिस एकर्डआव जाय कन्डिशन होनाय जादोंमोन, बे कन्डिशनफोरखौ मानिना लालायनो थाखाय बे पिस एकर्डआबो जेबो खामानियाव फैयाखैसै। बेनि उनाव 2000 मायथाइयाव जेरुजालेमाव इजराइलआ 2000 जन ट्रुप्सफोरखौ माने मिलिटारिफोरखौ लानानै, बेहाय जा आं बुंदोंमोन ना मोनथाम धोरोम दं होननानै, ख्रिस्टियान आरो इस्लाम आरो मोनसेया जाहैबाय बे जुडाइजिम जिउसफोरनि। बेहाय थांनानै बिसोरो बेखौ कन्ट्रल खालामहैदोंमोन आरो बेखौ टेम्पोल माउन्ट होननानैबो मिन्थिनाय जायो लोगोफोर। बेनि उनाव इजराइलिफोरा बर्डार वालफोरखौ गायसननो हमो, फसंनो हमो, माने गोजौ गोजौ वाल बर्डाराव। बिसोरनि थाखाय बे गावसोरनि प्रटेक्शनमोन इजराइलफोरनि थाखाय। नाथाय पेलेस्टाइनफोरनि थाखाय बे इलिगेल खामानिमोन, मानोना बेफोर जायगाया इजराइलनि नंजोबा। बेनिखायनो बेफोरनि थाखाय 2005 मायथाइयाव हामासआ इजराइलनि सायाव रकेट लन्च खालामो आरो बेनि फिननाय महरै 2002 मायथाइयाव गेजायाव
माने जेराव हामासफोरा थायो बेहाय इजराइलाबो गोबां रकेट बिदि बमा बेफ्रुहोदोंमोन। स' लोगोफोर बे दाख्लैसो 2021 मायथाइयाव दाख्लैसो जानाय जाथाया बे गिबि जाथाय नङा, बे बिसोरनि थाखाय जाफ्लेबाय थानायखा आरो बे इयुनावबो जाबाय थाखागोन, बेखौ रावबो लाखिनो हाया, मानोकि बिसोरनि कन्डिशनानो बिदिनोखा। दा पेलेस्टाइनाबो जेरुजालेमखौ गावसोरनि केपिटेल महरै गनायना लानो नागिरो आरो इजराइलनि केपिटेलाबो बे जेरुजालेमानो। अब्ला नोंथांमोना सानदो, मोननैबो गुबुन गुबुन हादोरनि केपिटेला जुदि मोनसेखौनो बिसोर सिख'लायबाय थायोब्ला बे दावहाया बोरै जोबनो? स' रावबो बुजिलायाब्ला बे दावहाया जोबखाया आरो रावबो बुजिलायनोबो बेवहाय माने गोसो गैखाया। पेलेस्टाइनाबो मानो हगारनो, बे गावसोरनि हादरखौ ओरैनोबाबो खावसे खालामजाखाबाय, बे पेलेस्टाइनसोमोन जयै। आरो इजराइलाबो बे गावसोरनि हादरा बेहाय थायाब्ला बिसोर गुबुन हादराव थाहैनोबो बिसोरनि जेबो बिदि हादर गैखालाबो। स' बिसोरबो बेखौ नागारखाया। अब्ला बे दावहाया सोलिबाय थाखागोन। बे दासो जानाय दावहा नङा, बे आरो गोबां बोसोरनिफ्राय सोलिबोखानाय दावहा आरो गोबां बोसोरहालागै सोलिबाय थागोन। स' बेखिनियामोन दिनैनि भिडिअ'आ। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो, हायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअ'खौ शेयार खालामदो। बेखिनियावनो बुंना दिनैनि भिडिअ'खौ फोजोबबाय। फिन लोगो मोनगोन गोदान मोनसे भिडिअ'आव। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर। जय बर' हारिनि।